थ' लोगोफोर गोदान भिडिअ बरायनाय बावनाय थाबाय माने भिडिअखौ स्टार्ट खालामनाय जायगानिफ्राय बानायनाय जायाखैसो थेवबो माने ससेनिफ्रायबो बानायनाय जाबाय आरोना नै सानसे दांदों प्रग्रामाव ओंखारलायबाय प्रग्राम माने नावकाथा ना नावकाथायाव ओंखारलायबाय आरोना थ' जों नावकाथासिम आवगायलांबाय थानोसै हाय फ्रेन्ड्स नोंथांमोना थारैनो मोजां दङ जानो हागौ गोदान बोसोर नङा होमबा जानुवारियाथ' बारलायनोसैलाय नै फेब्रुवारि फैलायनोसै थ' बैसागो बोथोरा फैगासिनो बारा सम गैलिया थ' बैसागो बोथोराव सोरबाफोर आंख्रायबा आंख्रायनो हागोन ना खस्थ' साले हाजिर जेरावबो जोंना मोनाखै बिराद प्रग्राम दाखालि सुबनकाटा मागो मा होनोमोनलाय मागो मेला फेस्टिभेल सुबनकाटायाव जायो थ' बेयावमोन दाखालि दा जोङो थांगासिनो आरो गुबुन मोनसे प्रग्रामाव दाखालि मागोआव थांनायानो मेगन मोदैयानो जोंहा जोबाखै माने आरो दिनैबो जालायसैलाय नै दे बिदिब्ला भिडिअखौ लोगोफोर नायलांबाय थादो ना मा बुङो खस्थ' औ दे थ' जोङो नैबे जोंनि उदालगुरि गलमा सारियालिखौ मोनबाय आरोना मोनथारनोसै लोगोफोर नै दा जोङो माने एसे लामायाव रेस्ट लाबाय आरोना आमलेट जानो नायदों ना दा लोंनो साहा आमलेट ओरै एवगासिनो गोथाव जालांसै आरो बायला जिखुनु थाग थुग उदै बुंबानो जानायालाय ना मा खस्थ' क्या बोलो जानोसै नाथे नुथे जोंना गारिया माने ओंखाम उखैबाय नालाय हरिसिंगा आरोना बेयो हरिसिंगा देवलगुरि बे ब्रिज खाथियाव आरोना गारिया जोंना बेयावनो खस्थ'आ नेपाल रायलायबावलाय खेबसे दौड़ा नेपाल रायलायदों खस्थ'आ दौड़ा होनलायदों दौड़ा रुटि चाहिए हमें दौड़ा जोंहा खस्थ'आ नै रुटिबो जादों ओंखाम जाबाखैमोन नालाय आरो नै दाउदै रुटि खनसे जाना खोन्थादो बिराद गोसो होना जादों खिन्थु खावलाया फावथुम बुबोदों नै एसे फुंबोदों मानसिया जानायखौ नायदो एसे नै देन्जार गैजोसोखाय खेबसेनो दाउदैजों रुटिजों जमा मेथाइखौ खनलांनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय सुपारि खननो जोंहा हांख्राय हरनाय जोंहा प्रग्रामाव लेंहरनाय आदायानो जाबाय जोंहा बिथां आदायानो लेंहरदों जोंखौ जोंहा खस्थ' खालामनानै मेथाइ खनसिगोन आरोना आदानि मुङानो जाबाय प्रदीप नार्जारि आरोना आदा जाबाय दे
मोसा दुंब्रुद मोसाखौरिफोरजोंबो एसे भिडिअखौ लाबाय आङो नै आगैमोना नै मोसाबावलायबावोसो मालायफ्रा बिस्रा हनै आखाइया गांजां दलदखौनो थाथारा ओइ थिमफ्रिया बनै थेमफालिया साला